रायजो राजाया जा राय होयो आं बेजोंसो सोलियो पाब्लिकनि गोसोनि गिनाय ओनसोलनि गुलुं गुजुंखौ फोजोबस्रांनो थाखाय आं पुलिस महर लादों बबेनि पुलिस ड्रेस मोनगोन बोखो Ay, siya, please bilang. मा सोरबा फाग्लि बादि रोंनांलाबाय खोनालाय नो गोसोखौ होआ नङा नोंनो होबाय गोरबोखौ होआ नङा नोंनो होबाय दाव दाव मोजां मोना बारासो जालांबाय दिनैनिफ्राय बे सेंग्राखौ लोगो हमबा मुस्किल जागोन नोङो गंगारफोरसो गंगारफ्रा पावार गैया नामा बारा गोबाव सम गैया गोख्रैनो बे मानसिखौ नांगौ मा पुलिसा बे जानला मोनला Oron, nini biyo bidiraw. नोंनोमोन नामा आंखौ लोगो हमबाय थानो होननाया फैबाय आं फैबाय आं गोजौ लेभेलाव खबर लानोसै सोर गोदान अफिसार हरसिन जादों उन्दै उन्दै गथ'फोरखौ नोंसोरनो दाखु खालामबाय जाय दाखु जायो बिसोर रावबो गवा नों बै खानायाबो नखलबाव साला जेरै मानसि एरै खानाय एनबी फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान बड' फुल मुभि लोगोफोर जाय मुभिनि नामानो जादों डुप्लिकेट पुलिस लोगोफोर नोंथांमोना बेवहाय गोबां मोजां मोजां आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन नोंथांमोना नैबे भिडिअ नायनानैनो मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ सोरनोबाफोर फुल दिन्थिनो थाखाय नांगौब्ला नोंथांमोना बुकिं खालामनानै लानो हासिगोन नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों जानो हागौ नैबे स्क्रिनाव थानाय नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै थाबनो बुकिं खालामनो हागोन मिथिनाय बायदिब्ला नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों निजोम बसुमतारी लोगोफोर नोंथांमोना नायनानैनो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो लोगोफोर नोंथांमोननो नैबे भिडिअखौ आपडेट होनो थाखाय गुसुं फोरमायहरनाया बेखिनियानोसैमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनानै होदो